Hi viewers, welcome back to my channel. गासिबो गिदिरफोरखौ खुलुमहरबाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिहरबाय। आं नोंसोर viewers-फोरनिसिम दिनै मोनसे गोदान ब्लग लानानै फैलायबाय। ओमफ्राय जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लाइक खालामनानै हो आरो शेयार खालामबानो जाबाय आरो कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना। ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामसै आङो। नै दिनैनि ओंख्रिया दालि जहल संबाय आङो। दिनै नै सयाबिनजों मैथा बांगालजों संगोन आङो। मैथा बांगालखौबो नै सुनो नागिरदों आङो। नायलाय बिसिबां एसेल' खिन्थु सानैल' नालाय जाबाय आरोना। ओमफ्राय मोननै मोनथामसो नांबावगौमोन आरोना, होमबा माबासिन जागौमोन, बे साबसिन जागौमोन आरोना। थारमाने नैबे खाथियाव दंना एसे, बेयाव खादों आरोना। ओमफ्राय माखासे बांद्राय फैयाखै आरोना थास' आथिङानो, बेखायनो बेल' मोनदों आरोना। नाथुरजों टमेट'लाबो नै गोथाव जागोनदां। थास' आथिंजों नाथुर। नैबे गस्लाखौ ट्राइ खालामनायदों आरोना, दाख्लै माबानायखौ सौफैनायखौ माबायदि नुयो नायदो नै भिउवार्सफ्रा। बेना उनजों खाग्रा दं नै, खाग्राया उनथिंजाय। गाननायावथ' मोजां मोनदों गस्लाया, ओमफ्राय एसे जोंनाय बायदि दं आरोना। नायनायावथ' बिदि नुवाखैमोन, जेनेबा बेबायदि जोंनाय बायदि स्टाइलखौनो नुवाखैमोन आरोना। दासो सौफैनानै नुबाय आरोना। अब्ला मा खालामनो, लानोसै आरोना बेखौनो। मोजां मोनदों आरोना गस्लाखौलाय गाननानै, जेनेबा मोजां आरोना गस्लाया गाननो। नै ओमफ्राय आंजों समायदोंना समायाखैथाय भिउवार्सफ्रा खिन्थाहरबानो जाबाय। बेहा गुसुथार जाहैबाय आरोना गस्लाया, कटननि जाबाय नालाय, ओंखायनो जा गुसु मोजां मोनो आरोना। बे मोनसेया मैंगो। दा बेलासि जाबाय नालाय, ओंखायनो नै दसे गेलेनांसिगौलाय। न' सिङावनो गेलेबाय आरोना जोङो। मा होनोमोनलाय, बुनोबो बांद्राय रोंखाया, हरनांगौल' आरोना गावनो। सानैजों गेलेबाथाय गावहा बुनो हायाबाथाय दाय जायो, ओंखायनो गावनो ओरै लासै लासैल' हरनांगौ आरोना। बेनो होमबानो मोजां मोनथारो। बाहेरायाव जा मोजां नै गुसुनो, ओंखायनो बाहेरायाव ओंखारबोबाय आरोना जोङो। सिङावथ' गुदुं गरम जादों एसे, ओमफ्राय दा बाहेरायाव ओंखारनो मोजां मोनथारबाय थान्दानो। माखौ बेखौ मारै मोना सनांगौ जाखो? ओइ बे बायो, हनै बे ओंखारदो मगा गोलैगोन।